बिटिसिनि चिफ सासेया मिटिं खालामदों बेयाव जुदि 100निफ्राय 200ल'सो जुदि मानसि थायोब्ला अब्ला जेनगोनखौ जों बर' हारिया रोखा जाखाबाय। 2020 मायथाइनि बिटिआरनि जा इलेक्सन बे इलेक्सनाव इउपिपिएलआनो 100% देरहाखासिगोन बे रोखा जाबाय। मानो होनोब्ला गासै बर' रायजो राजाफोरानो खौसे जाबाय। खौसे जानानै इउपिपिएलनो भट होनानै इउपिपिएलखौ सरकार दानायाव हेल्प खालामसिगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जाबाय। मानो होनोब्ला बिटिसिआ 15 बोसोर सरकार सालायबाय। बेयाव जोंनि बर' रायजो राजाफोरा रावबो गोजोननाय गैला। बिथांमोना जाबायदि बर' हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौमोन बिथांमोना मावासै। आरोबाव मोनसे जोबोर मोजां खौराङा बेनो जाबाय जे एनडिएफबिनि टप दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी बिथाङा इउपिपिएलआव जइन खालामफैबाय। बे जोंनि थाखाय जोबोर मोजां बाथ्रा। पृथ्वीराज नारायण देव मेस बिथाङाबो इउपिपिएलआव जइन खालामफैबाय। बिथाङाबो इउपिपिएलनि जाबायदिहाय खामानि मावनो होननानै हाबफैबाय बे जोंनि थाखाय जोबोर मोजां। जे एबि आमसुनि गाहाय नेहाथारियाबो हाबफैबाय। फरायनाय कसारि छात्र सन्थानि दैदेनगिरि बिथांमोनाबो हाबफैदों। राजबंशीफोराबो हाबफैदों। गोबां मानसियानो हाबफैगासिनो दं आरो हाबफैबाय थागोन। बे जोंनि थाखाय जोबोर मोजां खौरां। बेनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफोरा जेबो गोनो गोथो खालामा लासै जों गासैबो इउपिपिएलनो भट होनांगौ आरो इउपिपिएलखौ देरहासार होनांगौ। जोबोर मोजां खामानि मावगोन। जे आंनि आखायाव फट' सफैदों, मोननैसो फट' सफैदों जे हाग्रामाया मिटिं खालामनायनि मोननैसो फट'। जे नोंथांमोना बे फट'खौ नाय। बे फट'आव बेसेबां मानसि थानो हायो? 100निफ्राय 200ल'सो मानसि थानो हायो। बिटिसिनि चिफ सासेया मिटिं खालामदों बेयाव जुदि 100निफ्राय 200ल'सो जुदि मानसि थायोब्ला अब्ला जेनगोनखौ जों बर' हारिया रोखा जाखाबाय। इउपिपिएलआ सरकार दाखासिगोन आरो गेजेराव लांदांदां मानसियानो गैया। नोंथांमोना नाय, आं जुदि नंखाय बुंदोंबा बे फट'आव नाय, गेजेराव लांदांदां मानसियानो गैया। 100निफ्राय 200ल'सो मानसि जागोन आरो साइडआवदि सासे मानसिया खाफाल हमनानै सिन्था खालामगासिनो दङ, सिङाव नायनानै सिन्था खालामगासिनो दङ। आरोबाव बै सासेयाबोदि सिङाव नायनानै सिन्था खालामगासिनो दङ। बिथांमोना मा सानदों मिथिगोन ना? मानोबासो फायफ्लांनायलै हाग्रामानि मिटिङाव? हाग्रामायाथ' जेनखासिगोन दख' मानसिबो गैया। जों हाग्रामानो जों भट होनाय जानाय नंला होननानै सानदों खोमा। बेफोरबायदि सानदों। नङाबा सिङाव मानो ओरै नायना थाबाय थादों? सिङाव सानैबो नायदों, बिथिंनियाबो नायदों। अब्ला बे जोंनि थाखाय जोबोर मोजां बाथ्रा। बयबो ज' फैनानै जों इउपिपिएलखौ देरहासार होनि, इउपिपिएलनो भट होफै। बे जोंनि थाखाय जोबोर मोनसे मोजां खाबु बर' हारिखौ गोजौ थाखोआव लांनाय। बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिबाय। नाय, नोंथांमोना गोसो होनानै नाय। दाइसआव हाग्रामाजों जिरायना थानाय बै मानसिया खाफाल हमनानै माबायदिहाय सिन्था खालामगासिनो दङ नाय। बिथाङा मा सिन्था खालामदों जानो हागोन ना? आंनि मोनसे धारना बिथाङा सिन्था खालामदों बिपिएफआथ' जेनखासिगोन, इउपिपिएलआसो सरकार दागोन। आं बोरैहाय न'खरखौ सालायबावगोन? आंनि न'खरखौ बोरैहाय सालायबावगोन? आंनि न'खरनि मानसिफोरा रानना थानांसिगोन। मानसिखौ गैयि नुखाबाय आरो जाबायदिहाय इउपिपिएलआव हाबफैगासिनो दं मानसिफोरा, बेखौ नुनानै बिथाङा बिराद सिन्था खालामसिनो। एकदम खाफाल हमनाय सिङाव नायगासिनो दङ, सानगासिनो जोङो। ओंखायनो बिथाङा सानदों खोमा नेक्स्ट टाइम आङो बिपिएफनि मिटिङाव फैला, बिपिएफनि भट होला, आं इउपिपिएलआव हाबैसिगोन। फै, गासैबो फै, ज' जानानै जोङो भट होनि। जोङो इउपिपिएलनो भट होनि, देरहासार होनि, मोजां हारि मोजां हारि दानायाव जोङो इउपिपिएलखौ मदद खालामनांगोन। आरो नोंथांमोना नाय, नै जाबाय प्रमद बर' बिथांनि मिटिंनि मोनसे सावगारि। बेयाव बेसेबां मानसि जादों नाय आरो बेसेबां खुसि मानसिफ्रा। बेसेबां मानसि जादों आरो बेसेबां खुसि। अब्ला जों जेबो गोनो गोथो खालामालाफैनो जों गासैबो खौसे जानानै इउपिपिएलनो भट होनांगौ, इउपिपिएलखौ देरहासार होनांगौ। 100% इउपिपिएलआ सरकार दागोना रोखा जाबाय आरो बिपिएफआ जेनगोना रोखा जाबाय। नोंथांमोना जेबो गोनो गोथो खालामनांला। आरोबाव गोबां लिडारफोरा फैबावगोन, इउपिपिएलआव जइन जाफैबावगोन। आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ जुदि सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम।